खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 2 आगस्ट 2020 रबिबार अमा बेदर जानायनि सान। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिहालानि। गिबि खौराङा जाबाय पान्जाबाव जौ लोंनानै गासै 98 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। मैयाहाय 86 जन सुबुंफोरा थैदोंमोन। दिनै आरोबाव 12 जन सुबुंफोरा थैबावबाय। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बे जौआव केमिकेल लगायनाय होननानै मिथिनाय जादों। बे जाथाया पान्जाबनि तारान जिल्लायाव जादों। लोगोसे गाबोननिफ्राय जोंनि बे सा सानजा भारतआव गोबां सान्दुं दुंगोन आरो माखासे जायगाफोराव अखाबो हानो हागौ होननानै बोथोर नायबिजिरगिरिया फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव दैबानाजों थैनाया दासिम गासै 109 जन जाबाय। गुबुन फारसेथिं दिनै दहाय सानाव 65% कर'ना भाइरासनि सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे कर्नाटकआव आयुर्वेदिकनि कर'ना भाइरासनि मुलिखौ ट्रायल खालामनायाव कर'ना भाइरासआ 1%बो हामाखै होननानै BMCRआ फोसावदों। दा बे मुलिखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव दिनै दहाय सानाव 24 घन्टानि गेजेरावनो 53,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे उत्तर प्रदेशनि मिनिस्टार कमल रानी भरुना दिनै दहाय सानाव कर'ना भाइरास बेमारजों थैनांगौ जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिथांखौ लखनौनि मोनसे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होगासिनो दंमोन, नाथाय बिथांखौ बासायनो हायासै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राम मन्दिराव 5 आगस्टआव जानो गोनां सेरेमनियाव दिनैनिफ्राय गाजा गोमजा लाहार फाहार खालामनाय हाबाफारिखौ दिनै दहाय साननिफ्राय जागायबाय होनना उत्तर प्रदेशनि जोंसार नार्जारिया आंनो फोरमायहरदों। लोगोसे हम मिनिस्टार जायबा बिथां अमित शाह बिथांनि मोदोमाव कर'ना भाइरास टेस्ट खालामनायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गाबोन फुंनि 4टायावबो मोनसे रादाब फैगासिनो दं, फुंबिलिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।